दिनै जोंहा बेयावहाय खैराबारि ब्लक आरो भेरगाव ब्लकनि जइन्ट मिटिं दङमोन ज'हाय आरो बेयावनो दिनै खैराबारि ब्लक कमिटिखौ दानाय जाबाय गोबां मोजां सोद्रोमाफोरखौ लानानैहाय आरो भेरगाव ब्लक कमिटिखौ दानो थाखाय कनभेनिं बडि मोनसे दानानै होनाय जायो दिनै रायजो राजाफ्राथ' खोनाखाबाय अलरेडि दा जोंसो गाव थांनो हाथ'वाखै माने जोङो स्ट्राक्चार दानायाव जुर होग्रोदों जोङो फैगौ सप्तानैसोनि गेजेरावनो गुटे स्ट्राक्चारखौ दानायखौ फोजोबनो सानदों दिनै तामुलपुरावबो मिटिं दंमोन बेयावबो डिस्ट्रिक्ट दानायनि थाखाय स्ट्रं कनभेनिं बडि मोनसे दाबाय दिनै प्राय गासैबो सावरायनाया जाफुंजोब्बाय बेबादिनो दाब दाब जायगायाव डिस्ट्रिक्ट ब्लक आरो प्राइमारि कमिटिफोरखौ दानाया फोजोबजोबोब्ला जोङो थोंजोंहै रायजोनि खाथियाव थांगोन दासिमबो थांबाय थादों खिन्थु फिसा लेभेलावहाय गामि लेभेलाव एरिया वाइज गावबा गाव डिस्ट्रिक्टनि मानसिफ्रा हाबगासिनो दङ आरो आसा खालामो रायजो राजाया मदद होगोन आरो रायजो राजाया बे अल्टारनेटिभ जिथु होदों बेखौहाय नाजावना लागोन होननानै जों आसा खालामो बुंथ'नो हानाय नङा खारन जों CWC आव जिरायनानैहाय डिसिसनखौ लागोन इलेक्शन फैगोन जेला पलिटिकेल पार्टि हिसाबै डेफिनेटलि जों बाहागो लागोन नाथाय मोनबेसे सिटआवहाय जोङो बाहागो लागोन एबा दारायगोन बेखौहाय जोङो दा थिग खालामथ'वाखै सम फैब्ला मोनथिहोगोन नोंथांमोन